साला बोका सुधा, कहाँ से आया है तुम जैसा आदिवासी? अभी ट्राइबल हुआ भी नहीं है, अभी सक्सेस भी नहीं हुआ है, इंसान को तोड़ तर करेंगे। हाँ, अभी कुछ भी नहीं हुआ है। बोरों का खून है ना, बहुत ज्यादा गर्म होता है। कि आज हर एक महिला के हमरे में सम्मान करेला, रिस्पेक्ट करेला। तोरे मन देखे सकला है कि पुतला के के ई पुतला के भी हमरे में इतना रिस्पेक्ट तरीका से तोरे मन देखे सकला। लेडीज कर से कपड़ा होला से कपड़ा के हमरे में पूरी तरीका से पिंडाई और पिंडाई के आज कर पुतला के बना ली और लेके निकल रहा है। भारत देश हमारा है। आदिवासी समुदाय को गाली देने वाली महिला तुम होशियार होशियार होशियार। ये बात बोल के बहुत अजीब तरीके से बात बोला मैंने आप लोगों को। हेलो लोगोफोर, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बराय हरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं। आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर। नोंथांमोनहा दा नुबाय, आं गिबियावनो होबाय भिडिअखौ। माने बे सासे आइजो, बिथाङा हयथ' आसामाव थाया, दिल्लीयाव थायो होननाय खोनादों। बेनिफ्राय जबसो मावो ना मा कम्पानिफ्रावसो मावो बेखौ मिथिया आङो। माबा मोनसे जब मावो होननानै गावनि खुगानिफ्रायनो मिथिदों। बे आइजोनि बाथ्राखौ लानानै माने बे आदिबासिफोरखौ बायदिसिना बाथ्रा बुंहरनाय, बे एसटि होनाय होयिनि खोथा लानानै आरोखि गोबां माने जानला मोनला बाथ्राजों सोंखारि हरनायाव दा बिथांखौ माने बे आदिबासिफ्रा एफआइआर होदों। बेजों लोगोसे बिथांनि मुर्तिखौ सावदों। दा आं बुङो, दाख्लैनो आङो बे सासे बिजुलि बर'सो ना माबा मोनसे नाम, आं बिनि सायाव हाग्रामा सारखौदि गोबां गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंहरनानै गुन्दा सुन्दा बुंहरनानै माने एफआइआर होजादोंमोन। उनाव निमाहा बिफिननो गोनां जादोंमोन। बे बिनानावनि सायाव जेब्ला आङो भिडिअ लाबोदोंमोन अब्ला आङो बुंखादोंमोन आरोबाव साथामसो आइजो दंबावो, नोंथांमोनहाबो हुसियार जानाया मोजां होननानै। इतिमধ্যे आङो नुखाबाय, आं नुगासिनो दंखायो फेसबुकआव, बे दानि बिनानावा माने आदिबासिफोरजों मुर्ति बानायना सावजानाय बिनानावा ओरैबादि गाज्रि गाज्रि रावजों, माने खुगा दं होननानै, आं बै समाव बुंखादों, खुगा दं होननानै बांद्राय बाथ्रा बाहायलाबायनायानो गाव गावखौ बिपदाव खोख्लैयो। साननाया सोर सानाखै, सिन्थाया सोर खालामाखै? बयबोथ' सिन्था खालामदों। नोंसोरल'सो इसिबां सिन्था खालामदों नामा? बै समावबो आं बुंदों। एसटि होनाय होयै, एसटि मोननाय मोनै, एसटि बिनाय बियोखौ लानानै इसिबां बाथ्रा माने बुंनायनिबो मोनसे सिमा थायोथ'। दा नैबे बिनानावा हयथ' आसामाव थाया, गावनि खुगानिफ्राय मिथिदों आं, बेखौ आं फेसबुकआव नुबाय थाखादोंमोन। बेनिफ्राय आं सानबाय थाखादोंमोन बेनियाबो समा सफैबाय, बेबो माने बिपदाव गोग्लैनो हागौ एबार होननानै आं सानबाय थाखादोंमोन आरोखि। बेनिफ्राय आं बै दिनाव साथामसो आइजो दंबावो, नोंथांमोनहाबो एसे हुसियार जाहोननायाव नैबे सासेयाबो दंखायोमोन, दा जाय माने मुर्ति सावजादों आदिबासिफोरजों। दा बिनानावखौ आं बुंगोन, खुगा दं होननानै बांद्राय बाथ्रा बुंनो नाङा। बुंनायनिबो, बाथ्रा बुंनायनिबो माखासे सिमा थायो। जेसेबां नोङो गाज्रि गाज्रि बाथ्राजों बेखौ हारिनि जाथि, बर' जाथिनि जानानै बर' जाथिखौ रायखांनानै सोंखारि हरबालाय बिसोरबो आरो माबागोन नामा? सिरिथ' थानाय नङा। बिसोरबो दा नांगोन, बुंहरगोन जाथिखौसो। दा बेफोरबायदि जाथिजों जाथि दावहा, जाथिजों जाथि सुथ्रआ बेफोरबायदि मानसिफोरनि थाखायनो सृष्टि जायो। दाथ' बिसोरो बर' होननानै, दा गोबां इउटुबार फंबायफोरा बुंहरदों, हारि जानानै हारिनि गोरोन्थिया मावखायो, जाखायो मानसिजों। बेनिखायनो हारि जानानै हारिनि मानसिया एसे हेफाजाब होनांगौ, सहाय होनांगौ, खैफोद समाव माने सहाय होनांगौ होननानै। होयो, होगोनबो। जोंनि हारिया गावनि हारिखौ माबाग्रा, खैफोद समाव सहाय खालामग्रा, निदान समाव बोखांग्राखा। बेबायदि होननानै जे बे माबाया जोंखौ बर' जाथि हिसाबैसो लानानै रायहरबाय, बा बिसोरो जाथि हिसाबैसो दा लानानै जोंखौ उल्था सोंखारि हरफिनबाय गाज्रि गाज्रि रावजों। बिनि दायनिगिरिया सोर? बिनि दायनिगिरिया बिनानावानो। मानोना दायखौ मावग्रोदों बेनो,
गाज्रि बाथ्राजों सोंखारि हरग्रोदों बेनो नों दिल्लीयाव थायो होननानै हिन्दी राव रोंगौ होननानै हिन्दी रावजों रायहरबाय बुंहरबाय बिसोरथ' बुजिजोब्बाय हिन्दी रावजों बुङालाबानो बर' रावजों बुंनायमोनब्ला बिसोरो बुजिनाय नङामोन गावहाबो खैफोदाव गोग्लैनाय नङामोन दा बे एसटि होनाय होयैनि बाथ्राखौ अनलि जोंल' सिन्था खालामाखै आं बै दिनावबो बुंदों गासैबो जोंनि बर'फोरनि मेलेमजिबि सुबुंफ्रानो सिन्था खालामदों दा बेवहाय आं फंसे बाथ्रा बुंसै दाखालि बे उदालगुरिनि सासे आं आमाय जायो दे बेखौ माने गोदो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला माबा जेनदोंमोन आन्दलन खालामजेनदोंमोन बै समावनो बिथाङाबो मैखोम माबा लानानै एबसुनि रुल लानानै दैदेनबोखानाय सासे दैदेनगिरि बिथाङा बेनिफ्राय दाख्लि फेसबुक पेजाव बियो मोनसे मोजां बे एसटि होयैनि बाथ्राखौ लानानै मोजां मोनसे पस्ट लिरदों आरोखि दा बेखौ आङो नायदों नायनानै आङो खोब मोजां मोनदों आरो माने गोरों मानसिफोरनि लिरनाय गोरों मानसिफोरनि साननायफ्रा बेबायदिसो जायो होननानै बेनिफ्राय भद्रथा भाबै माने माखासेया माने कमेन्ट लिरहरनानै बिसोरो सोंहरलायनाय रायलायहरलायनायबो जादों खोब मोजां जादों आरोखि दा बेखौ आङो बे गोबाङा नुसनदोंबो जानो हागौ गोबाङा नुसनाखैबो जानो हागौ बेनिखायनो आं बे लिरनायखौ इउटुबाव लाबोनानै माने एसे नोंथांमोननो बा रायजो राजानो एसे फोरमायहरनो सानदोंमोन बेनिफ्राय बे फेसबुक पेजआ मा नाममोन आं बेखौ नायसननो रोङाखिसै बेनिफ्राय आङो नायखांनाय लोगो लोगो माने गोजौआव थुखो हरनायाव माने गैला जाबाय आरोखि उनावहाय बेनिफ्राय आङो मा नाममोन चेनेला बेनिफ्राय नागिरबाबो आं सार्च खालामबाबो आं मोनफिनाखिसै माने ओरैबायदि लिरदोंमोन बिथाङा माने बे एसटि होनाय होयैयाव सोरबा सासे बर'नि नेतायाल' दायनिगिरि नङा बेवहाय गोरोन्थिया खालामबोदों गासिबो माबायानो जोंनि दैदेनगिरिफ्रानो बेवहाय हाग्रामा साराल' बा हाग्रामायाल' बेखौ गोरोन्थि खालामाखैमोन बेवहाय गोरोन्थिखौ खालामदोंमोन जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रानो बे बाथ्राजों बिथाङा माने खोब मोजां बाथ्रा लिरनानै होदों आरो बेवहाय सानैसो मानसिफ्रा माने कमेन्ट लिरहरलायनानै माने सोंहरलायनानै बा रायलायहरलायलायनानै एन्सारफ्राबो खोब मोजां एन्सार हरदों आरोखि दा बे बाथ्राखौ दा आङो माबाजों माने आंनि इउटुबनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फोरमायहरनो सानदोंमोन माने बेबायदि गोरों गोरों मानसिनि नलेज ला गोरों गोरों सुबुंफोरनि खोथाफोरखौ खोनासं आरो नलेज ला बेनिफ्राय आं बे माबाखौ बे बिनानावखौ दा बे जाय माने आदिबासिफोरजों मुर्ति सावजादों एफआइआर होजादों बेखौ आं बुंहरनो सानदों बे बिनानावा माने जोंनि आसामाव बा जोंनि बड'लेण्डआव जों राजा जानो हायाबाबो फोरजाबाबो जों जानो हागोन नाथाय बे बिनानाव थायो दिल्लीयाव बे दिल्ली बम्बेयाव जोंनि बर'नि मेजरिटि गैया बेवहाय दंहैयो माखासे स्टुडेन्टफोर माखासे साख्रि मावनाय आजे बाजे खामानि मावनो थाहैलाबायनाय अबेबा कम्पानिफ्राव मावनो थाहैलाबायनाय बेवहाय जोङो रावबो माने माबा मोनसे बिपद जायोब्ला बिपद जाखांनायनि उनाव नागिरनो हागोन माबानो हागोन खिन्थु बिपदनि सिगाङाव माबा मोनसे जायोब्ला बेखौ रावबो होबथाहैनो हाया मानोना बै जायगाया जोंनि नङा आरो जोंनि मेजरिटिया बेहाय इसिबां गैया बेवहाय बियो बे दिल्लीयाव थानाय सासे बे आइजोआ माने बेथ' माने बे आदिबासिफ्रा गासिबो बे थानाय बा बे मानाय बबे जायगानिफ्राय बे भिडिअ खालामदों बेफोरखौ मिथिजोबगोन बा गासिबो रावखौनो हिन्दी रावजों बुंबाय बियो गासिबो बिसोरो बुजिजोब्बाय दा बेवहाय बेहा खोब सुत्र जादों बै आदिबासिफोरजों बेनिखायनो बे जोंनि आसामखौ गारनानै जोंनि बड'लेण्डखौ गारनानै बे हाथा हामा दाबसे जायगायाव थाहैनाय मानसिया इसिबां माने गोरा गोरा बाथ्रा बुंनानै माने इलिगेल बाथ्राजों बिसोरखौ सोंखारि हरनानै दा सुत्र खालामनानै लादों दा बेवहाय हारि हिसाबै जोंनि हारिया सहाय खालामा नङा खालामगोन माबा मोनसे बिपदाव नाथाय
बै जायगायाव जोंनि मेजरिटियाबो खम बेवहाय माने माबा मोनसे बिपद जायोब्ला जे जों राजा जाहैनो हागोन बा राजा जायालाबानो फोरजाबो जों जाहैनो हाया माबा मोनसे बिपद जायोब्ला माने बेनि रिक्सआ गावनि सायावसो थागोन दा बेखौनो आं बुंहरदों आं बे खोथाखौनो आं दाख्लिनिफ्रायनो बेखौ सानगासिनो दंखायोमोन आरो बियो आदिबासिफोरखौल' नङा हाग्रामा महिलारि सारखौबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि बाथ्राजों सोंखारि हरदों माने बियो ओरैबायदि गावखौ गोरों नलेज गोनां बायदि बिनानावा बांद्राय खालामनानै बेबायदि बाथ्राजों सोंखारि हरदों एक्सुअलि बेफोरबायदि गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिनाय बाराद्राय सोंखारिनायानो गाव गावनि बिपद लाबोयो बिथाङा बे बिनानावा आरोबाव बुंबावदों जे गोदो माने आन्दलन समाव गावनि बिबथै बिमाय सोरखौबा बुंदों आरोखि बियो ना बिदा माने ओरैबायदि खालामोमोन जोंनाबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय मावदोंमोन सोर मावाखै बयबो मावदों सोर खस्थ' मोनाखै बयबो खस्थ' मोनदों नोंथ' मोनाखै जानो हागौ बिनानाव आन्दलना माबायदि बेखौ नों नुवाखैबो जानो हागौ एबसु आन्दलनाव सोर माबायदि खस्थ' मोनदों सोर बुजादों आं क्लास 7आव फरायनाय समाव आं पुलिसजों बुजादों आदाखौ नागिरनानै आदाखौ मोनैयाव जोंनि न'आव हर गेजेराव पुलिस हाबदोंमोन बेनिफ्राय आदाया गैफ्लाङामोन ओइदिनखालि आं क्लास 7आव फरायदोंमोन आफाखौबो बुदों आंखौबो बुदों सोर खस्थ' मोनाखै आरो बिनिफ्राय जोंलाय एसे एनै बुलायनाय सोर माबायदि सोरबा आसि दानस'जादों आसि बिजि होनानै थुयै साजा होजादों बे आसि मोनफ्रोमबो बिजि गाजोलदो जाजोबदों सोर खस्थ' मोनाखै हाजार मानसिया खस्थ' मोनो आरो नोंथ' बिबथै बा बिदा बिमाय सोरखौबा खिथाहरनानै नोङो जाथिनि हारिनि खामानि मावनायनि बाथ्राखौ बुंनानै हाग्रामा सारखौ रायहरदों बा बायदिसिना बुंहरदों एसटि होनो नागिरदों होननानै बे बड'लेण्डनि फार्स्ट मुंख्लंआ सोरमोन सुजित नार्जारी बे सुजित नार्जारीखौ जेब्ला गुवाहाटियाव मोनसे मास रेलि दंमोन धरना दंमोन बेहाय मोनसे माने बासाव क'क्राझारनिफ्राय बास सायाव उखुम सायाव गाखोनानै थांनानै जेब्ला गुवाहाटिनिफ्राय फैफिनो बे समाव बे तिहुना पाठसालायाव बेखौ गासैबो मानसिफ्रा मिथिगौ गुबुन हारिफ्रा अन्थाइ खुबैनानै खर'आव नांनायाव बे गथ'आ थैनो गोनां जादोंमोन बे समाव बियो उन्दैसोमोन सुजित नार्जारीया बिनि उनाव सेकेन्ड मुंख्लं जादोंमोन कबिराम अलिन्द्र बे लाइलांफारा रौतानि लाइलांफारायाव माने माबानायाव बास जथेनायाव पुलिसफ्रा सानै ओइ दिनखालि बे लामा जथेनायाव आंबो दङमोन हाहाकार खारनाय बिनि सोमोन्दै होसोग्लुंजानाय बुग्लिजानाय बिसोरखौ माबायदि गावथारलांदोंमोन बे बिसोरखौ गावथारलांनाय समाव लामायाव जथेनायाव आंबो दंमोन अब्ला आं क्लास 7आव फरायदोंमोन बेफोरखौ जानु नोंसोर मोनदों बिनानाव नोंसोरथ' इसेबां मोनाखै जानो हागौ अब्लाबो माने बिराद माने गोरों बायदि गोरा बाथ्राजों गोरा खुगाजों बाथ्रा बुंहरो गोबां दं नोंसोरबायदि खस्थ' मोननाय जोंबायदि खस्थ' मोननाय हाजार मानसिया खस्थ' मोननाय सोरबा थैलांदों सोरबा आथिं आखाइ जलांदों सोरबा मेगन गल'लांदों नों हयथ' गाव बेबायदि परिस्थितिखौ मोनाखैनो जानो हागौ दा आङो बारा बुंला बे बिनानावखौ आं फेसबुकआव बुंनाय खोनादों सानसेखालि ओंखायनो आं बे बाथ्राखौ बुंहरदों माने गावसिनि न'खरनि सोरबा माने बिदियाव हारिनि थाखाय मावनाय खस्थ' मोननाय बेफोर जोंनाबो उमुगा आदैना माबाया ओरैबायदि मोननो गोदो होननानै बुंदों आरोखि दा बेखायनो आं बे बाथ्राखौ बुंहरदों आरो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय सोर खस्थ' खालामाखै गासिबो खस्थ' मोनदों सोरबाया बुजाग्लिदों सोरबाया मेगनानो गल'दों मेगन थाइसे जानानै दं जोंनि जायगायावनो हाजार मानसिया बेबायदि खस्थ' मोनबोदोंमोन दा बेनिफ्राय बे एसटि होनाय होयिनि बाथ्राखौ लानानै नोंसोरल' जे देहायाव नांदों नोंसोरल' जे
बे खोथाखौ सानदों बे नङा बेनिखायनो जानला मोनला बाथ्राफोरखौ दा बुंलाबाय इसेबां खुगा दं होननानै बाथ्राफोरखौ दा बुंलाबाय बाराद्राय खुगायानो गाव गावखौ बिपदाव लाबोयो दा आरामसे नोङो दिल्लीयाव थानानै खामानि मावदों मोजाङै माव बुंहरोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थि बुंहरोब्ला मोननानै माने एसटि होनायखौ गाज्रि मोननानै बा बुंनो गोसो जादोंब्लाबो मोजां रावजों बुंहरनांगौ एसेबां गाज्रि गाज्रि बर'खौ रायलाय हारसाखौ गुबुन हारिखौ रायलाय गाज्रि गाज्रि भाषाजों रायज्लायनायावनो बिसोर मालाय बहा थाबावनो दा रायजो राजा नोंथांमोन आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय दिनै आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोनहा अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो दा गोजोन्थों खुलुमबाय